Obe. Oi, ini kan tuh buco. Buco itu. Pura laगायगासिनो नै बिथाङा. बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय दायो जोंहा जादों टाइमा 4:55 जाबाय एक्चुअली ओमफ्राय दायो आङो थांगासिनो दङ गलाघाटसिम दिनै गलाघाटआव प्रग्राम दङ ओंखायनो एसे फुङावनो जों माने थांगासिनो दङ जिहेतु लामायाबो गोबां गोजान आरो गोजान लामा गारिबो सालायनांगोन थांनानै एसे रेस्ट लाना प्रग्रामाबो हयथ' 2टासोआवनो जागोन ओंखायनो एसे थाब ओंखारबाय दायो उदालगुरिनिफ्राय जोङो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो आरो आंनि लोगोआव दङ नै बिथिं आंनि लोगो गबिन्द बिथांखौ लाफादों लोगोआव स' जों सानैजोंनो पुरा होलांखानोसै ना मा होनो डाइरेक्ट हायोबाथ' जोङो काजिरङासिम खनसे लागैनो थांगोन सानदों नायना लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो थुदो बिब्दिब्ला जों फैयै दायो रौता सारियालि मोनबाय नोंथांमोना हयथ' गोबाङानो खोनाखादों रौता जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ओमफ्राय रौतानिफ्राय जों दायो तेजपुर र'डआव लानोसै नै रौतानिफ्राय ओरै थाङोब्ला मंगलदै मोनगोन ओमफ्राय ओरै सिदा स्ट्रेट थाङोबा जोङो जोंनि डेस्टिनेसनसिम मोनहैगोन ओमफ्राय गेजेरावनो जोङो मोनसे टि ब्रेक लागोन नै बेवहाय दङ लाल साहा मैयानो जोङो फुदुंना दोनखागोन गलमरिस होनानै फैसा बासायनायनि आरोना फैसा बासायनाय नङा एक्सुवेलि माने जेराव मेराव लाल साहाफोरखौ मोजां बानाया नालाय ओंखायनो जोङो बानायना लाबोखादों आरो बेथ' फुङाव दखानबो खुलिया जों एसे सिगाङाव साहाखौ एसे लोंना लानोसै बेनि उनाव आरो थांबाय थानोसै नायलांबाय थादों नोंथांमोना नै लोगोफोरजों कफि कापबो लाबोखादों माने बहा मोननो आरोना बेफोरखौ ओंखायनो लाबोखादों जोङो नोंथांमोना आलदा जिनिस साननो नाङा दे खिन्थु बे साहा मारसो नै खुवा खुलायलायदों एसे लोंलांबाय थानांगोन नालाय ओमफ्राय बारा बुरजा लोंनो हानाय नङा जोब्बा नङा बोरैबा बारा जालांबा लामायाव गोजासो नालाय जोङो दायो साहा लोंखांबाय ओमफ्राय जों दायो टार्गेटसिम थांगासिनो टार्गेट माने गलाघाट सर'पथार कलेजाव दिनै बिथांमोननि जा फ्रेशमेन ससियेल गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि बेवहायनो आंखौ बिथांमोना मेथाइ खननो हांख्राय हरदों बिथांमोननि हांख्रायनाय लेखा आंबो दान्दिसे सम बिथांमोनजों नुजाहैगोन आरो रंजाहैगोन दायो अरां मोनबाय अरांनिफ्राय धेकियाजुलि मोनगोन जोङो
गोदान गैथारलिया नै अरांनिफ्राय ओरै जोङो थाङोब्ला मोनगोन माजबाद आरो ओरै थाङोब्ला दायो लामाया जोबोद मोजां जाबाय अरांनिफ्राय जुदि खोलाहा थाङो जोङो बिथिं खारुपेटिया दलगाव ओंखारहैनो हायो लामाया ओरैबायदि मोजां जाबाय नोंथांमोना जुदि सोरबा थाङाखैब्ला डाइरेक्ट गुवाहाटि थांनोब्ला अरांनिफ्राय खोलाहा जाय थां माने लामाया जोबोद मोजां जाबाय दानि मानसिफ्रा मर्निं वाक खालामगासिनो दङ एक्सुवेलि जोबोद मोजां मर्निंआव एसे थाबायनांगौ खारनो हायाब्लाबो एटलिस्ट थाबायोब्ला माने गावनि देहाखौ जोथोन लानो हायो आरो माखासे बेराम आजारनिफ्राय जोङो गावखौनो रैखाथि होनो हायो हासुना थानो हाला नों बस्ता बेनिफ्राय गारिखौ दा लामा ससेयाव लाखिनानै हासुगासिनो पुरा लागायगासिनो नै बिथाङा नै जोङो सानखौ एसे नुजेनबाय जा समायना जारुरु ओंखारदों जारां सानखौ नाय नोंथांमोना नै मा फुजा जादों करम फुजासो ना माथाय आदिबासिफोरनि थुख्रियाव लानायलाय आरो मा करम फुजा करम फेस्टिभेल नै दायो जोङो धेकियाजुलि मोनबाय जा समायना नै जायगाया मा दैसा होनोमोनथाय बेखौ बावबाय आं माने थेलामारानिफ्राय दा बिथांमोननि TMC हस्पिटाल बेनि गेजेराव बे दालाङा मामोनथाय आं बावबाय जोबोद समायना जायगाया जेनेबा जा समायना जायगाया वाव बे समावहाय नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा आङो फोरमायनो सानदों नै बिथाङा दायो सासे जोंनि जाखांफुनाय एक्टर बिथांमोना गोबां दासान्दि सर्ट मुभिफोर बानायगासिनो दङ बिथांनि खुगानिफ्रायनो जों माखासे डिटेल्सखौ मोनथिनानै लागोन बिथांमोना माबे प्रडाक्शनाव भिडिअफोरखौ हगारदों आरो मा भिडिअ बानायगासिनो दङ मा बानायबावगोन नोंथांमोना एसे बिथांनि खुगानिफ्रायनो खोनानानै लादो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो लोगोसे नायग्रा नोंथांमोनखौबो नंगौ जों गोबां सर्ट मुभि बानायगासिनो आरो अलरेडि मोनथाम मोनब्रैसो हगारखांबाय आरो बानायगासिनो जोङो दैमु बर' प्रडाक्शनाव बे भिडिअफोरखौ हगारनाय जादों आरो नोंथांमोना नायाखैब्ला बे दैमु बर' प्रडाक्शन सार्च खालामनानै नायनो हागोन आरो जों दायो मा होनो माबा टमटम ड्राइभार 2 एपिसड 2 माबाखौ लागासिनो शुटिं सोलिगासिनो बे साननैसोनि गेजेरावनो जों बेखौ हगारगोन आरो गोबां बेबायदिनो गोदान गोदान बर' हारिनि गेजेराव बायदिसिना खैफोद जाफ्लेबाय थानाय माबाफोरखौहा जोङो जाथायफोरखौ माने रियेल फेक्ट्सफोरखौ दिन्थिगोन आरो ना दिन्थिनो लागोन आरो लोगोफोरा नायाखैब्ला दैमु बर' प्रडाक्शनाव थांनानै नायजागोन थ' आं बुंनाया एसेनोसै नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ ओमफ्राय आंबो नायबाय थायो बिथांमोननि भिडिअ बानायनायफोरखौ जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ बानायो बिथांमोना आं डेसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन चेनेलनि ओमफ्राय दायो जा बिथाङा दा बावैसो बुंखांबाय बै रियेल फेक्ट्स माखासे लानानै बिथांमोना भिडिअफोर बानायनो नागिरदों आङो स्क्रिप्टखौ एसे नायदोंमोन दानि जा सोलिफुबाय थानाय माने जोंनि बर' समाजाव बांद्रायनिफ्राय माने बांद्राय जानो हमलांबाय थादों बे जाथाया माने
गावनि बिसि फिसाय बा फिसायखौ गारनानै थांनाया जोंहा बारानिफ्राय बारा जानायखौ नोंथांमोनाबोथ' नुगासिनो दा बैखौनो लानानै बिथांमोना गोदानै टमटम ड्राइभार एपिसड 2 बेवहाय माखासे जाथायफोरखौ बिथांमोना दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना नायोब्लानो नुगोन माने गावनि हौवा आरो गथ' गथायफोरखौ गारनानै थांनायनि उनाव सासे हिन्जावा मा जाहैयो बेखौ बिथांमोना रोखायै दिन्थिगोन बेवहाय स' नोंथांमोनखौ दैमु बर' प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैनो थाखाय आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ खावलायबाय जों नै दायो थांगासिनो ना मा होनो नोंथांमोनखौ बेबायदिनो गोबां मोजां मोजां जायगा जोङो दिन्थिलांगोन नायलांबाय थादों नोंथांमोना फाइनालि जोङो काजिरङा मोनबाय माने ससे हाबबोबाय वान हर्न राइन' नायनोसै राइन'फोर आरो टाइगारफोर नङाबा हामगौमोन जोङो काजिरङा बारसिगोन लोगोआ बाहेरायाव थांदों ओमफ्राय बांद्रायबो गोबाव गैखालिया मोनखासिगोन जोङो थांनानै एसे रेस्ट खालामनोसै ओमफ्राय नै बैथिं नोंथांमोना नायनोबा मांकि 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 काजिरङाखौ गोदोनि बायदि बांद्राय मोजां नांला माने दाना जायगाफ्रा बांद्राय मोजां नंला गोजोनबाय गोजोनबाय काजिरङाखौ सुस्रांबाय आरो नामा नों दे नै दायो जों थांबाय थालायनोसै माने दहाय जोङो फुदुंना लाबोनाय साया लोंना लामायावनो फोजोबबोबाय दायो साया गैला उफाय गैला बोखारदों साय गरम केफेनो दखाना जोबोद समायनाथार जोङो नायदों माबा मोनसे लानोसै आरो अर्डार खालामनोसै मबाइलखौ एसे चार्ज होना लानो र' आं चार्जबो गैयाला मबाइला उन्दुनो ओंखारनाया स्रां मोनबाय जायो दायो थांसै नै दा मोजां साजायना दोनदों दाउनि बासाजों चाय गरम केफे दायो जोङो डेस्टिनेसनसिम थांलायनोसै बेनिफ्राय अलमस्ट आरो 1.5 आवार लागोन स' थांबाय थानोसै दायो बेनि उनाव सफैनानै जोङो ओंखाम जाहैबाय आरो दान्दिसे सम रेस्ट लाहैबाय गोबां मेंबायबोमोन नालाय गोजानथार लामा ओमफ्राय जों प्रग्रामाव थांनानै मेथाइ खनबाय नोंथांमोना नायलांदो
Oke. Ayo. Oi. Beli ada bucu. Ayo. Oi. Bucu le. Tuh. Ayo. Kelas berapa mari kelas sampai kelas berapa mari nala. Oh, masih dia Charlie. Kusum mata. Ayo. Ini. जोङो माने उन्दुनो ओंखारदोंमोनलै ओंखायसो नोंथांमोनखौ प्रेंक खालामबाय गाज्रि दामोन जेबो भुत ओंखाराखै भुतथ' नायनो गोसोमोन काजिरङायाव खिन्थु नुवासै जोङो आनफर्चुनेटलि नोंथांमोना गाज्रि मोनना ओरैनो प्रेंक खालामबाय जोंहा उन्दुनो ओंखारदोंमोन नालाय स' दिनैनि जा भिडिअ बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय बयनिसिमबो नायनायनि थाखाय गोजोन्थों गुड नाइट बाय